Nila daí जों सफैबाय बैग्रि खानो सप्तासे खाबाय जोंहासो ओमफ्राय दायो आरो फांसे दंबावगोन फांसे मोनथोंलै नै खासेनो खानायनि अबस्थाखौ नायाखै माहे नोंथांमोनखौ जोंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै जोङो बैग्रि जानो थांगोन रिजार्भआव बैग्रि लायनो थांनि जोंहा साथामबो ओमफ्राय गगा मोननानै दङ आङो एकदम फालौ गोसा होनानै देनानै जागोन न' स' दायो जोङो लायनो थांगासिनो नायलांबाय था नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नाय नायबाय थाबानो जाबाय खुलुमबाय जिरांखाबाय सथिबो जि गोसा गोसा थाबायनानै फैखादों जोङो ओमफ्राय रिजार्भ मोनफैबाय ओमफ्राय नै सानैया मालाय दाब्रायना थांगासिनो ओमफ्राय आङो बिदि थांगासिनो जि बरियाखा न' जोंनि फिल्डआ तामाम हिटखा इदि Idi. Cara. Aninya ke memberi. Nila dayo जों सफैबाय बैग्रि खानो ओमफ्राय बैग्रिखौ बांसिनानो गोथांखौसो देनानै जाबासो गोथाव नाङो आरो गोमोनखौ बारा जानो मोजां नाङा बेखायनो जों दायो बेखौ बारा मोनाखैबाबो बेखौ हागोन आदा जोबस्रांबायानो नै दैथिंसो बांसिन दोङो ओइ गोलैगोन दैयाव गोलैलांबा आं मिथिखाया दे खननो थांखाया आङो जल्दि फाय जल्दि खारबो थामाया दा जल्दि खनहर हे बेथनोबा खासिया माबाखौनो खेदा हरबाय मारै हरगोन हे मादि गिद आङो माबा सोरबा नाङा नांगौ आथिं माबा माबि हाबो हा नैबे आरो सन्दना ओइ बोरो नुवाखैनोखा हाबदों नै बे दंग'आव हाबदो दंग'आव फख्रि होनो बुग्रि होनो इखो बुग्रि नै बुग्रिया गसायावसो इयावसो गोदोर बुग्रिबो दोङो माइ गोबां दोङो खानाया न'खौनो स बगरे फाय जोबजोबगोन ना जों जानो मोननाय नङा ना लुगैथो जा आंलाय दहाय माबा नायदोंमोन जि मोजां माबायदि जानो होदो आं मालाय दांबाय थानानै जानो नागिरो ओमफ्राय दांमारनानै जाखासिगोन फाना दोबो बस आखायाव जानो इस्थ' नांगौ बारा थुंगामोन इखो सुइंगाम माथिया हानि गोमोन दोङो हाननो जानांगौ लुगै सुगो जामा नाफायदो सुगैया ओरैलै बे गेटा हर आंलानि हे खेलेजोबबाय
या ताजा फ्रेश और ये भी एक है देखो वाह और एक है ओ वाह Sana, mana dengar tu. Lada, nang la. Khóc sẽ khá bài dương ngã sẽ về đẩy ra đấy phăng xe không bỏ gần phăng xe một thứ đấy ấy phăng xe làm một con đường thế ấy phăng xe đi sang gần xe thằng này cần chiều băng video bên này thì mình đã chặt gần đi khăm mình đẩy khi này thằng này xe đây cố gắng mình nấn đứng ngang nhưng mà thì không phải thì lu gầy dạ Rest tao rồi oh my god Này nè giá gật khá bực rịa dập bẹ nó khá đà ở đây bây giờ gật đi khá mà này cứ mưa ná chỉ bỏ ra gật đi khá lên Đến giờ gật đi khá chứ gật khá rồi mà này ai khai cho mình không không xin được tại khăn nó là cái nhau bài năm ăn cái gì à khai này cái mình nè cái gì bài năm mình ya chụp lại cái này Kita dari sini. Angka muzang lain yang cakap boleh. Betul apa? Extra lale begini kayak begitu thau. Batin deh kan mai. Malah ni le. क्या? तुम बुगड़ से ला देना मैंने mana geli jual juga tahu kak no juga tahu kak sangat sarja bundu be sang di sang aja dengan tuh beli jasin jalan out kisah sih nih đấy thằng chị Nisa jangan sampai nak obat hendak dah jadi sih. Apa tat na. Naik kan bos tak kena kayak mana. Bibar ban sampai ni lah. Hi palu cái thằng khăn với đó palu cái thằng này cho nó đừng này kia phải bật thân bớt hay sao kia không ạ ở đâu cột này palu á mau bớt cho nó đây kìa palu này thì là đúng không khăn này sẽ cái gì khâu quay đừng mà biểu kỳ kia nữa hả phải làm gì nếu bớt cho bây giờ Aku pura disturb leh. Hello cái thằng này em thấy hello cái thằng đi cái thằng này em thấy phên cái thằng này. Đấy đèn anh ấy là bài rằng ấy không là con nào vấn đề. Cái nào? Ấy muốn ăn gì? Ternak jangan mbak. Si jangan enggak. Hihihi. Maya headline ada kan tuh.
जाने लोग किधर लोग क्या थे दा जा जाना नाय फालौ गोसा जादो इखो ओमफ्राय इयाव एरना दोन नङाबा इसोर सन्दना जानोबो हानाय नङा आरो हा जानोसै जोंहा गोलैबाय संख्रि बानान नाङाखै मायो माबा मोनबायदो फालौ गोजा बेसन गोथाव ओइ आह खांग्रांबाय दे पस' सन ओइ खालामनाय मा बाबुन बाहेरावसो मोजाङै बारा जासिनाय हिसाब कैलापुरनि जानि नालेंखर दंफाङा इनै नालेंखर फिथाइयानो गैया लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो माने गगा मोननांदों आरोना ओमफ्राय बांसिनै माथोआ थरायनो माने बांसिनै हाबसोलांसिनदों आंना दिनै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै दिनै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय गाइस जोंहानि मुदुफुल फिथाइया नै जि गाहायावनो थायखादो निला दंफाङा जि गाहायावनो थायखादो आखाइजोंनो खानो हाखायो निला बरियाना नैथिं पानिलाव दंफां दोङोमोन ओमफ्राय साङानो बायजोब्बाय निलाव आथिंबो थायनानै दोङो बेयाव थाइसे आरो बेयाव थाइसे बेनि उनाव ओमफ्राय बेयाव थाइसे बेनि उनाव बेयाव थाइसे एसे दोंसाबो ओमफ्राय नै माबायानो बायनानै दोङो दखन गोदान माबाफिननांसिगोन